याबा बिहामजो बिखुनजो हनै मैगं खालायबाय बिसोरो नायलाय मा होनो नायलाय सानैजोंनो नायलाय मा एम्फौ अरजोब्बाय नामा बेखौलाय बियो बेबायदि गिदिर जाखाया जानानै बिदिखा फिसा जाखा बियो बबेयो बे फुलकबिया माबा मा होनो सनामुखि फुलकबि सनामुखि फुलमुखि सनामुखि फुलकबि बियो सनामुखि नोंथांमोना मा होनो बेखौ जाब्ला आइरन बारायसोयो हेमोग्लबिन बारायसोयो मेडिकेलनि मानसिथ' बेनिखायनो मिथिसोयो नोङो गाव गाबा गायनो रोङाखै नालाय माइ गायनायखौ लासो नालाय बिखुनजो गायनायखौ लासो नालाय बेयो नालाय आंनि बिखुनजोनि बिहामजोफ्रा बेसेबां ओमफ्राय रायदों आंहा बांसिन दंबावो कफि बागान नै कफिया एकदम मोजां जादों नै बेयावनो बिखुनजो बिहावसो गायनायानो जाख'नो हाया आंहा न'आव गायनो रोङाबाबो बे गैयाबानो नैथिंबो मोजां बिसर माने माबानो इयो लाइ बिबार बारजोब्बाय मामि मा खालामदों इथिंलाय हा मा खालामदों जाजायोलै जाजायो रुनानै जाजायो रुनानै आलुआबो बुरखा जासिगोन न' गोजासोदा आलुआ हा एम्फौ जाबायलै एम्फौ एबार दाउजों जाजागोन दाउ बेदरजों दाउआ एरख'दों न' दाउआ माइ सिगां गायनायखायसो ना रे माइ सिगां गायनायखायसो ओइलाय देरदों दा नै ओइलाय आलुआ जादों दा नै माबायदि थांनो नायनो खानांसिगोन नै थांदोंलै एसे नै थांदों दा बारा गिदिर नङा गथ' दं गोजासो दा आलुआ गोजा लागा मेरला लाइ मैगं दा मोनाव गोथाव संना जाहोआबाथाय र' नोङो आलु कबि बेसेबां मा मैगं जानो नै बिथिंबो दंबावोसो नै बाब बिराद बिउटिफुल नै मैगंनि बानासो बिसिना मैगंनि बाना मा इन्दिबो मैगं दोङो नै जानो इन्दिबो हाग्रानि दोङो मा बागान मैगंनि बाना बेलाय मा होनो बेखौ मा कबि होनो हा रुकुलि रंपलिलै रंपलि गोथार जुलिनि दिना बारा गैला 23 तारिखआव गोथार जुलि दोङो भालुकबारिनिफ्राय लाना फैदों बिहामजो अमाया मानै दंखायो हनै इथिं हा 6था अमाया 6था बा मेरला मोसागोन दा बिनानाव मोननायानो मोसानांगोन दा मोसानोथ' जोंहा गोदान गोदान दिहुनलांखाबाय गिदिर थार अमाया न' हा बेना जोंहा खोना जागोना नै मेरला जाहा मेलाहानि बोरमाया नै बियावबो फुथारनो हागौलै मासेसो जि गोसोम नै हा फुथारगोन मामि इथिंहाय अमायाव गाखोनो अमायाव गाखोगोन अमायाव अमा गाखोगोन हनै अमायाव दादिनि पेरेपेयावसो फुथारगोन ओइलायथिं दोङो हनै अमाखौ नोंथांमोननो खिन्थिनोसै आं र' गोथार जुलिनि अमा 1 2 3 माथाम दोङो न' इयाव ओइथिं मानै दंबावोसो आरो हनै टार्कि दाउबो दंबावोसोलै टार्कि दाउ ओइलाय हनै टार्कि दाउआ माथाम दोङो माब्रै अमाया माथाम दोङो टार्कि दाउआ हायहांदोंसो हनै बाब बे दाउरायानो जाखादों दाउरायानोसै नै कटेक हनै न'खाय मासा खालामो टार्कि दाउआ नायलाय
गारनोसै इखो अमा जागोन ना माला सेन्देल गानबा सेन्देल नै काटा काटा गाबबाय नै दाउआ नै काटा काटा गाबबाय नै दाउआ काटा काटा गाबबाय नै हेपि फेमिलि न'आव मा थायो नै न'आव नायदो नै बोरमा थायो दाउ थायो मोसौ थायो आरो खाथियावनो नै दैखरबो दंबावोसो नै टार्कि दाउबो दोङो दाउ दोङो लकेल दाउ गाबबावलाय गाबबावलाय दाउ बिमा गाबदों हनै दाउ फिसिग्रा मानसियानो गाबनो रोंखानांगोन दा दाउ फिसिग्रा मानसिया गाबनो रोंखानांखागोन नङा होमबा बोरमा फिसिखाबाय आंनो बोरमा अमाया ओइथिं दंबावोसो हनै हा माइरंआव बाहेराव खाहैबावोसो माने गोथार जुलि दोङो बिथांमोननि न'खराव 23 तारिखआव फुरा रेडि जाखांगासिनो टार्कि दाउ दोङो अमाया बिथिं मानै दंबावोसो हनै ओइलाय हनै उन्दुगासिनो मा जाखो नोंलाय हो दैथुन मा जाखो नोंलाय मा जाखो हा बुट जाबाय बुट गोथावना अरनो हादोंना हायाखैलाय देलाय अरलाय मोजां अर दे हांसिंसो नोङो नारे न'आव हांसिगोन दा आबौमोनथिं गाखोनो लुगैदों टार्कि दाउआव गाखोनांगौलै गोजांबाय नोङो अर सायबायनो दानियाबा मा मैगं संखोबा आरो नोंथांमोननो आं मोनसे आसरित बुस्थु खिथिबावनोसै आंनि लोगो हा र' मेनला गोथौ जाखोलै जाना होनांगोनलै आलासि मानो होगोन फालुमारिनि आरो बेरेबो दंबावोसो आंनि फ्रेन्ड बिथांमोननि न'आव माने जाकेटावनो हायदों बेरेया नै बे जाकेटावनो बेरेया हायलायबाय दानियाबा स' आंनि बेस्ट फ्रेन्ड नै मिया हायदों बेयाव बेरेया जाकेटाव बबेनिफ्रायबा सवारामा हायबाय बेयाव बेखौ दा हाननोसै हा गाबना मानो गाबदों नोंलाय आयं मानो गाबदों स' लोगोफोर भिडिअ'आ एसे गोलाव जाबाय एसेयावनो दोनथ'बाय आं भिडिअ'खौ थेंक इउ फर वाचिं